बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 1433 रंजालि बैसागु फोरबो फालिनाय दखरा एबसुनि देग्लाय 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ दिनै 21 आरो 22 एप्रिल 7 आरो 8 बैसाग दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो सिगांगासिनो दङ। दिनै गिबि साननि हाबाफारि जोङो लांगोना बेखेवनाय एबसुनि फिरफिला बिरहोनाय आरो बैसागु फोरबोनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंखांबाय आरो दसे उनाव गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय हाबाफारि बेखौ बेखेवखांबाय। दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। उन्दैफोरनि हा दै गेलेनाय, एम्बु बारनाय गेलेनाय, लोगोसे आइजोफोरनि मासि सिख'नाय गेलेनाय, दिरुं बोनाय दालाइ एबसुनि गेजेराव आरो आइजोफोरनि गेजेराव दिरुं बोनाय बादायलायनाय बे हाबाफारिफ्रा जागोन। आरो मोनाबिलि समाव जोङो मोसानाय हाबाफारिबो लानाय जादों। बादायलायनाय बैसागु मेथाइजों हारसिं मोसानाय अडिअ'जों गुबै बैसागु मेथाइ जानांगोन। मडार्न बैसागु जों बेखौ खाबु होआखै। लोगोसे देमसि मोसानाय बादायलायनाय, देमसि मेथाइखौबो जों नुदों दिनैहाय गोदान देमसि दिहुनदों गोबां जायगायाव। नाथाय जोङो बेखौ बे हाबाफारियाव बादायलायनाय हाबाफारियाव जों खाबु होनाय नङा। गुबै देमसि मोसानाय मेथाइ बेजों बादायलायनाय हाबाफारि जों बेखौ लानाय जादों। लोगोसे बैसागु सेंग्रा आरो बैसागु सिख्ला बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन दिनै सानसेनि गेजेराव। आरो जोङो गोबां बिजनी ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बेवहाय बादायलायनो फैदों। जोंनि आइजोफोरनि दिरुं बोनायाव बाहागो लानो थाखाय बिजनी दखरा एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि लोगोसे बिजनी नोगोरनि आइजोफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। आरो जोङो गाबोननि हाबाफारियाव जोङो देग्लाय 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि लानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे गाबोन 10 रिंगायाव जागोन। आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे बेलासे 2 रिंगायाव जोंनि बैसागो मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन। आरो बेवहाय जोंनिसिम दा 25 मोसाग्रा हानजा, हाबा जानाय हानजा आरो सेंग्रा सिख्लानि हानजा गासै 25 हानजाया जोंनिसिम मुं थिसननानै दङ। बेवहाय बाहागो लाफैगोन, बादायलायनायाव बाहागो लागोन। दा जोङो खावलायदों गासैबो बिजनी ओनसोलनि रायजो राजा सानसुमै नोंथांमोनखौ दखरा एबसुनि जि आलादा नोजोरजों गोदान सानस्रिजों जोङो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै जि फालिबोबाय थादों थांनाय 17 बोसोराव, देग्लायनि बे 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायावबो नोंथांमोन बयबो मदद खालामफैगोन जोङो दखरा एबसुनिफ्राय खावलायहरनाय जादों। आरो जोङो बे बैसागु फोरबोखौ गुबुन गुबुन समाव जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानानै जों खुंबाय थानाय जादों। थांनाय बोसोरसिम 4थि खेबनि थाखाय जोङो बोसोरब्रै दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारि जों बैसागोजों लाफादों। नाथाय देग्लाय थांनाय जानुवारियावसो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ मावफुंनायखाय जोङो बैसागोजों लाफानाय जायाखिसै। फैगोन बोसोरनिफ्राय बेखौ कन्टिनिउ जोङो दखरा एबसुआ खालामलांफिनगोन। दा बेवहाय जों आसा खालामो दखरा एबसुआ जिबायदि नोजोरजों बैसागु खुंदों, बिजनी ओनसोलाव जोंनि गोबां गामिफ्राव जोंनि एबसुनि स्टाइलजों बा दखरा एबसुनि नेमखान्थि बायदियै बैसागो फालिनायखौ जों नुदों। आरो जों सानो बर' ओनसोलफोरनि गेजेराव बिजनी ओनसोलावनो सोद्रोम गोनां बैसागु रंजानाय, आब्रुथि गोनां बैसागो रंजानाया जायो। आरो बेखायनो जोङो बेखौ लाखिलांबाय थानांगोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनी आन्सलिकनि जि थांखिमोन बैसागु खुंनायनि, गामि गामि बैसागु खुङो, नाथाय डिसिप्लिन जानो नागिरा। दा नोगोराव थाफैनानै नोगोर मोखाङारि जाबोनाय लोगो लोगो जोंनि जि दोरोङारि फोरबो, जोंनि माहारियारि फोरबो बैसागुखौ बावलांनो नागिरनाय मोनसे थासारि। लोगोसे बेखौ गुबुनफोरनि रुजुनायाव जोंनियाबो मोनसे लेभेलसिम जोंनि बैसागोआ मोनथिजानांगौ। आरो जोंनि बुहुमनि मानसिफोरजों, ओनसोलनि मानसिफोरजों जोंनि रंजालि बैसागुआबो मोनथिजानांगौ। आरो बेखौ गोजौसिम लांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनी आन्सलिकआ
थांनाय 2009 मायथाइनिफ्राय जागायनाय जादों बे बैसागु खुंफुंनायखौ आरो बोसोरसेबो थाद'आलासिनो 17 बोसोर बे हाबाफारिखौ खुंबोनाय जादों। रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मदद जोङो मोनदों। बिनि थाखायनो साफ्रोमनिसिमबो जोङो साबायखर बावदों आरो देग्लायबो जायफोर बिथांमोना बिजनि नोगोरनि बर' गामिफ्रा जोंनो रांखान्थि भाबै मदद हरबाय, जोंखौ गोसो मोदोम मदद खालामबाय, जोंखौ गोसोनि बोलो हरनानै मदद खालामबाय आरो गोबाङानो दोरोङारि दिन्थिफुंनायखौ देग्लायबो नायनो लुगैदोंमोन। जोङो बिथांमोननो बे आसाखौ दोननाय जाबाय, फैगोन बोसोरनिफ्राय जोङो बेखौ लागोन। बेनि थाखायनो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो साबायखर बावबाय आरो दख'रा एबसुनि जि साननैनि हाबाफारि बे हाबाफारिखौ गाबोन फुंनिफ्रायनो फैनानै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। 10 रिंगानिफ्राय जागोन आरो बेलासिनि बैसागु मोसानाय गासैबो हाबाफारियाव जाहाथे गाजा गोमजायै फैनानै बाहागो लाफैयो, मदद खालामफैयो आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होयो। बेखौनो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, सानसुमै, फरायसा बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।